धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादा 18 मार्च खालि जनाय रामधन दिखारि गामि पन्चायतनि बगरीगुरि गामियाव बिक्रम रामसियारिखौ माखासे दुथांफोरा इनायै बुनानै हरनाय जाथायनि थाखाय सिमन सापरि थानायाव दायनिगिरिखौ आयेननि बेन्दोंआव लाबोनानै एबा थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबिजों सिमन सापरि थानायाव आर'जलाइ गथायदों। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिक्रम रामसियारिखौ इनायै बुनानै हरनायनि थाखाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि सन्जय बसुमतारी बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। गिबि गिबियावनो निउस चेनेल नोंथांमोननिसिम जोंनि इउबिपि आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दा मैया 18 अक्ट' खालि जि बगरी सापरि गामियाव जि जाथाय जानाय, बे जाथाय जानायनि बेलायाव जोङो दिनैहाय बर' खौसेथि सुबुं गौथुमनि जानानै धेमाजि जिल्ला जानानै जोङो मोनसे आर'ज बिलाइ होफैदों, जाहाथे जोंनि सासे जाखांफु सासे लाइमोन, बिथाङा सासे जाखांफु लाइमोन हिसाबै दिनैहाय बिथाङा गावनि केरियारनि थाखाय बबावबा बेरायहैदोंमोन। दा बे बेरायहैनायनि बेलायाव दा सानैसो दुथां मानसिफ्रा बिथांखौ एटेक खालामदों। दा बे एटेक खालामनायनि बेलायाव जोंनि आफादनि जानानै जोङो दुखु मोनदों। खारन बिनि थाखायनो जोङो दिनै सिमन सापरि थानायाव मोनसे आर'जलाइ होफैदों, जाहाथे बिथांमोनखौ आयेननि बेन्दोंजों मोजाङै साजा होयो, आरो पुनर बेबायदि माबाया जायाथों जोंनि नैबे बर' एरियाफ्राव। बेफोरखौ बिनि थाखायनो दिनै जों बे आर'जलाइखौ होफैनाय जादों। दा आङो बर' समाजनि जानानै जोङो दुखु मोनदों, सासे जोंनि गोख्रों सासे लाइमोन, दा बेबायदि लाइमोनखौ दिनै जिबायदि नुदों जों एटेम्प्ट टु मार्डार बेबायदि सिस्टेमाव दिनैहाय जोंखौ गाग्लोबनायखौ नुदों। जाहाथे बे माबाया जाबाय थाया जोंनि जायगायाव, आरो जोंनि माखासे जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ, नोंथांमोनहाबो एसे नोजोर होनांगौ बे बेलायाव, जाहाथे जोंनि जाथिया सेकुर जानानै थायो। दा जोंनि बेबायदि सासे लाइमोनजों गाग्लोबोब्ला जोंनि आफादफोराबो दुखु मोनो, जोंबो दुखु मोनदों। दा बिनि थाखाय जोङो नैबे आर'जलाइखौ दिनै गथायनाय जाबाय।